मोजां गाज्रिखौ साननो हानाय बिजिरनो हानाय आरो मुलुगाव मा जादों मा जायाखै बेखौ चेलेन्ज खालामनो हानाय जोंहा गोबां आइजोफोर ओंखारबाय। आं बिथांमोनखौ खावलायगोन जे आबोरजों सोमोन्दो लानानै फैबाय थानाय समाव जोंनि माहारियाव आइजो माहारिखौ आरोबाव गोख्रोङै गायसननो थाखाय आरो जौगानायनि खामानिफ्राव बयबो बाहागो लागोन आं बेखौ मिजिंथिदों। फैबाय थानाय समाव आबोबा जेफोर एजेन्डाखौ लागोन आरो दिनै बे मैयानिफ्राय दाखालिनिफ्राय जानाय डेलिगेट सेसनाव जेफोर थांखिफोरखौ लागोन उननि समाव बेफोरखौ मोजाङै सावरायनानै बिथांमोना फोरमायोब्ला आं बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव मदद होनो थाखाय जोंनि सरकारा थियारि। मानोना हारि जौगानो थाखायनो जोङो खामानि मावदों आरो जोङो बिटिआर एबा आगोलनि जि पिएससि बिटिसि आरो दायो जि बिटिआर मोनबाय बे गासैबो एबा बर' कसारी काउन्सिल बे गासैबो बर' हारि जौगानाय थाखायनो। दा दिनै आं बेखिनिखौनो बुंनो सानो। फारसेथिं जोंहा कोअर्डिनेशन कमिटि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' बारदल गोजाम गोजाम माखासे बर'नि आफादफोर गवालपारा साउथ कामरुपाव दङ। बिथांमोना बर'नि हारिमुखौ जेरैबायदि हमथानानै दोनदों गोबां गोबां बर'नि गोनांथार भेलुसफोर जायफोर आखुथाय जायफोर माहारिनि बिथिंफोरखौ दिनै मोजाङै प्रिजार्भ खालामदों बेनि थाखाय बर' बारदल आरो गासैबो आफादखौ आङो साबायखर बावो। दा बेवहाय दिनै जोङो बिजिरनानै नायोब्ला नुयो जे जोंनि जारिमिनखौ जों गावनो गोलाव समनि थाखाय लिरबोयैनि थाखाय माखासे समाव जोंनि माखासे बिथिंफोरा मिसिं जानानै दङ। नाथाय भारत उदांस्रि जानायनि सिगांनिफ्रायनो गवालपारायाव बर' बारदला दङमोन हिसाबै बेवहाय माखासे जोंनि गोजाम जोंनि हारिनि गोनां गोनां आयदाफोर बिथिंफ्रा माबायदि जोङो रायजो जादोंमोन माबायदि जोङो गुबुन गुबुन जेंनायाव मोगा मोगि जादोंमोन बिनि हिस्ट्रिया बर' बारदलजों दंफायो एबा बिथांमोनजों बे जारिमिना दिनै गासिबो रेकर्डेड जानानै दङ। दा आङो खावलायदोंमोन जोंनि प्रफेसरफोरखौ जे बर' बारदलनि सायाव रिसार्च जानांगौ आरो बर' बारदलनि सायावनो खामानि मावनानै जोंनि बे 100 बोसोरनि एबा बेनिख्रुइ सिगांनि जिखिनि जोंनि जारिमिनारि बिथिंफोर जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुफोरखौ जोङो मा दङ मा गैया बेखौ बुरखांनांगौ। दा बिथांमोना जायफोरखौ बिबान होदोंमोन गुबुन गुबुन खामानियाव मुखुब जानानै बेखौ आवगायनो हायाखै। बड'लेण्ड गभर्नमेन्ट हिसाबै जोङो माखासे फेल'शिप होदों। देग्लाय पिएइचडि खालामनो थाखाय डक्टर बासिराम बर'नि मुङाव 50 फरायसाफोरखौ जोङो पिएइचडि खालामनो होदों। दा बेबायदिनो मोनसे फेल'शिप बर'नानै बर' बारदल आरो दैखं खोलानि जि हारिमु आरो गुबुन गुबुन बिथिंफोरखौ स्टाडि रिसार्च खालामनो थाखाय आङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ खावलायगोन जाहाथे जोङो बेखौ प्रिजार्भ खालामनो हायो। दा राजखान्थि भाबै गोबां बाथ्रा आं बुंनो सानाखै। दिनै आसामाव ट्राइबेल माहारि हिसाबै जोङो थागिबि बर' फिसा हिसाबै जोंनि अधिकार जोंनि मोनथायफोरखौ मोननांगौ होननानै गोलाव सम सोमावसारबोबाय। नाथाय माखासे कनफ्लिक्ट अफ इन्टारेस्ट होननानै बुङो। मोनसे हारिया मोनसे हारिजों गोरोबलायनो हायै मोनसे हारिया मोनसे हारिजों मिलायनो हायै बेबायदि थासारिया साउथ कामरुप गवालपारा नङा सारा भारत नाङैनो सारा मुलुग नाङैनो बियो दिनैसिमबो सोलिगासिनो दङ। दा बेबायदि बुब्लियाव जोङो जोंनि बबे लामाजों थाङोब्ला जोंनि हारिया मोजां जागोन मुलाम्फा जागोन जोंनि हारिनि इयुन नोजोर गोलाव समखौ नायहरनानै जोङो माबायदि आगान होयोब्ला लाब जागोन जों बेखौ नायनांगोन। सर्ट टार्म गलनि थाखाय माखासे कनफ्लिक्टफोरखौ जों मालाबाबो वेलकाम खालामनो हाया। दिनै जों नुदों मणिपुराव बावैसो बोसोरसे सिगांनिफ्राय कुकिजों आरो मैतेजों नांलायनानै बिथांमोना गोबां लस जाबाय। बड'लेण्डआव बेबायदिनो गोबां थासारि थांनाय 30-40 बोसोराव जालांबाय। दिनै गवालपारा जिल्लानि जोंनि बर' फिसाफ्रा बे गोलाव सम बर' सोमावसारनायाव जोंनि बर' रावनि थाखाय सोमावसारनाय बर' थुनलाइ आफादनि बिएलटिनि सोमावसारनाय एनडिटिनि सोमावसारनाय एबसुनि सोमावसारनाय जेरावबो गोख्रोङै बाहागो लाबोदों। दा नंखायनो गवालपारा आरो साउथ कामरुपनि बर' फिसाफोरनि सोरगिदिं जौगानाय बे ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि
जोंनि राव थुनलाइ हारिमुनि जेंनाफोरखौ बोस्रांनाय हा हुनिफ्राय लानानै जेसेबां समाजारि जेंनाफोरखौ बोस्रांनायाव जों अराय सम जयैनो दङ बेवहाय जाहाथे रावबो गोनो गोथो जाया दा बे ओनसोलाव रायजो जानाय हारिफोरजों जोंनि सोमोन्दोखौ मोजाङै लाखिनानैनो जोङो जोंनि मोनथायखौ मोनफुंनो थाखाय हाबा मावनांगोन आङो दैदेनगिरि बिथांमोनखौ बाख्नायगोन जे थांनाय 6 मासआव माखासे थासारि सोमजिदों नाथाय जोबोद धैर्य सहकारे गासैबो खामानिफोरखौ बिथांमोना मावदों आंबो नाजादों जे बिथांमोनजों थानानै खोथाखौ बुजिनो थाखाय आरो जाय बिथांमोना बे जेंनाफोरखौ बोस्रांनांगौ बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय मिथिहोनो थाखाय आं नाजादों जे गोबां समाव एफा एनै जुक्तिबो होदों मानोना आंबो गासैबो बाथ्राफोरखौ मिथिगौ दा दिनै आं बेखौनो खावलायनो सानगोन जे इयुनखौ नायहरनानै जोङो दिनैनि समाव माबा माबि जेंनाफोर सोमजिनो हानाय बेखौ धैर्य हमनानै बे गासैखौबो बजबनानै जोङो पजिटिभ मोनसे थिंकिं लानानै आवगायलांनांगोन मानोना दिनैनि कनफ्लिक्टआ इयुनाव जोंनि थाखाय माखासे मा खहा लाबोनो हायो बबेबा जायगायाव मालाबा कनफ्लिक्ट जायोब्ला बबेबा दाङाबाजिफोर जायोब्ला बे मोननै मोनथाम जेनेरेशनसिम बियो थाङो मैया हराव क'क्राझाराव सानथालि मानसिफ्रा आंखौ लोगो हमफैदोंमोन बिथांमोना 30 बोसोर रिलिफ केम्पआव दङ होननानै बुंफैदों 30 बोसोर रिलिफ केम्पआव थानानै बिथांमोना जोबोद खस्थ' मोनदों बिथांमोननि फरायनाय बिथांमोननि रांखान्थि बिथांमोननि समाजारि हालोदा जोबोद गाज्रि जादों दा बिथांमोना बुंदों जे जोङो न'आव थांफिननो लुबैयो थिग बेबायदिनो बबेबा बर' गामिफ्राबो बे जोंहा गसाइगाव ओनसोलाव रिलिफ केम्पआव दाबो दङ दा बिसोरखौ जोङो न'आव लांफिननांगोन दा बेवहाय न'आव लांफिननांगौब्ला मोननैबो हारिनि गेजेराव बुजा बुजि जानांगोन